Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। कलेज गखांनानै दा लोगोफोरजों थाबायबोबाय। उनावहाय थेक्ला पस्ट दङ जोंना गासिबो हायार सेकेन्डारि नालाय इउनिबो आरो हाइस्टिबो दंदेरो। बेनिखायनो दा थेक्ला पस्टजों थाबायबोबाय आरोना लोगोसे ओमफ्राय लोगोफोरबो दङ उनावबो। ओमफ्राय सिगाङावबो बोथोराबो देन्जार गरम अख्राङाव जा बरिया जादोंना जोंनियाबो। ओमफ्राय उनाव माखासे लोगोफोर दङ थाबोबाय बिसोर नै पुलिस स्टेसनबो दङ ओंखायनो मबाइलखौहाय लाला आङो। स्पेक्सनानै लानाय थाब थांसै न'आव उहु थांनो मोननाय नङा नों आंखौ गारनानै हासार गोनां गोसोजों अनबाय थानाय आंखौ सना बिबारा बारोबोला गावदांयैनो बारखायो सना जोथोनै लाखि